खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आफां आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रुपसी एयारपर्टनिफ्राय फिन उरां बिरफिनसिगोन फैगौ 17 अक्ट'बरनिफ्राय रुपसी एयारपर्टनिफ्राय फिन उरांआ बिरफिनसिगोन फ्लाइट बिगनि गेजेरजों फ्लाइट खारोमोन सिगांनि समाव नाथाय 2023 मायथाइनि नभेम्बर दाननिफ्राय माबा मोनसे जाहोननि थाखाय बन्द जानानै दंमोन अदेबानि फ्लाइटआ बिराखैमोन बेखौ लानानै एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव राव हैदोंमोन आरो रुपसी एयारपर्टनिफ्राय उरां बिरहोफिननांगौनि थाखाय बिथाङा खावलायदोंमोन बिथांनि खावलायनाय लेखायै फैगौ 17 अक्ट'बरनिफ्राय फिन भारत सरकारा एलायन्स एयारनि गेजेरजों उरां बिरहोफिननो थाखाय थांखि लाबाय रायजो राजानि खामानि मावनो बिबान मोननाय सासे सुबुङा बा सासे दैदेनगिरिया एसेबां गाज्रि जानो हायोना खोनायोब्लानो खास्रि बिस्रि मोननाय मोनसे जाथाय जादों दुर्गा फुजानि समाव आब्रुथिखौ लाखिनो थाखाय पुलिसा एसे एनै बुंनायखौ लानानै दान्थे बिदान्थे जानायनि उनाव सासे हेड कनस्टेबलनि न'आव थांनानै बिसि आरो फिसाजोखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों छत्तीसगढ़नि सूरजपुराव जादों बे गिथावना जाथाया यूथ कांग्रेसनि डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि कुलदीप साहुआ बे खामानिखौ मावदों फोरमायथिनाय बायदिब्ला दुर्गा फुजानि समाव सासे कनस्टेबलजों दान्थे बिदान्थे जादोंमोन कांग्रेसनि दैदेनगिरि कुलदीप साहुआ बेखौ लानानै कनस्टेबलनि सायाव थाव गुदुंबो सारनानै होदोंमन दुथां दैदेनगिरिया बे जाथायखौ सामलायनो थाखाय हेड कनस्टेबलखौ लेंहरदोंमोन आरो बिथाङाबो गावनि हान्जाखौ लानानै थासारिखौ सामलायफैनो नाजादोंमन बे जाथायखौ लानानै दुथांखौ हमनो थाखाय हेड कनस्टेबलआ गावनि हान्जाखौ लानानै फैदोंमोन बेयावबो दुथाङा गावनि गारिजों हेड कनस्टेबलखौ होख्रेमनो नाजादोंमन बेयावनो दुथाङा हेड कनस्टेबलखौ जेबो खालामनो हायैनि थाखाय थोंजोङै हेड कनस्टेबलनि न'आव थांनानै दरजा खोरखि बुफाय बुसि खालामहैनायजों लोगोसे हेड कनस्टेबलनि बिसि आरो फिसाजोखौ गोबौ हाथियारजों दाननानै बुथारदों बेनि उनाव न'नि 4-5 किल'मिटार जानथाइसोआव मोनसे लांदां जायगायाव गारनानै दोनहैदों हेड कनस्टेबलनि बिसिया 35 बोसोर बैसोनिमोन मुङा मेहनाज आरो फिसाजोआ 11 बोसोर बैसोनिमोन मुङा आलिया जाथाय जानायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों ओजोंहाय खारखुमानानै दङ दुथां दायनिगिरिया रागा जोंनाय रायजो राजाफ्रा दुथांनि न'आव थांनानै बुफाय बुसि खालामहैदों आरो बे थासारिखौ सामलायनो थाखाय एसडिपिअ फैदोंमोन नाथाय एसडिपिअआबो थासारिखौ सामलायफैनो हायाखै इएम राकेश ब्रह्मआ धोरोमखौ लानानै राजखान्थि दाख्लामथों बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय जायनाखि उफ्रा बिधानसभा बिसायख'थिया नभेम्बर दानाव जानो हागौ बेखौ नोजोर होनानै UPPL दोलोनिफ्राय निसिमा बियाबाव थांदोंमोन बेयावनो इएम राकेश ब्रह्मआ एमसिएलए जेम्स बसुमतारीनि हेंथा माखासे खोथाफोर बुंदोंमोन बेखौ लानानै निसिमा ब्लक बिपिएफनि आफादगिरि प्रेमल नार्जारिनि दैदेननायाव खौरांगिरि मेल हांख्रायदों जायनाखि एमसिएलए जेम्स बसुमतारीया ख्रिस्टियानफोरखौ गावनि पकेटाव सोनानै लादों होननानै राकेश ब्रह्मआ बुंदोंमोन बेबायदि जाहाथे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामा बेनि थाखाय बुंथि बिपिएफ दोलोनिफ्राय आरो राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय जाहाथे धोरोमखौ लानानै खोथा बुङा बेनि थाखायबो बुंथियो लोगोसे इएमनि मान सन्मानखौ लाखिनानै जाहाथे बाथ्रा बुङो बेनि सायावबो बुंथियो बेनि अनगायैबो बुंथिबावदि इएम राकेश ब्रह्मनाव निसिमा बियाबखौ लानानै जेबो गियान गैया जायनाखि बिथाङा जौगानायनि खामानि मावनो बिबान मोनदों बिथाङा खामानिखौ मावथों नाथाय मिडियानि सिगाङाव गावजों गाव गावस्रा होलायनायनि बाथ्राखौ दाबुंथों बै समाव निसिमा बियाबाव दोंसेबो लामा दालां गैयामोन आरो आन्दलननि समावबो पुलिस मिलिटारिजों बुख्रुब सुख्रुब खालामजाबोदोंमोन नाथाय बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव बिपिएफ सरकार सालायनायाव बेफोर जौगालु खामानिफोरखौ मावनो हादों आरो जेम्स बसुमतारीया एबसुआव थानानै खामानि मावनायनिफ्राय लानानै दासिम खामानि मावनायाव जौगानायनि मोखांखौ नुनो मोनदों नङाब्ला बेबायदि जौगानायखौ नुनो मोननाय नङामोन होननानैबो बुंथियो नाथाय इएम राकेश ब्रह्मआ बिटिसिआव दाउ फार्म बानायनानै बिटिसिखौ गासैबो गुफुर खालामजोबनायनि खोथा बुंदोंमोन आरो 3 दाननि गेजेरावनो हानि पाट्टा होगोन जुदि हायाब्ला बिबान एंगारगोन होननानैबो बिसायख'थिनि समाव बुंदोंमोन नाथाय बेफोर बहा थांखो होननानै सोंथि खालामो बेनि अनगायैबो बिपिएफआ मावनाय आद्रा खामानिफोरखौ UPPLआ मावनायखौ मेगनाव नुनाय जायाखै फारसेथिं बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननो गोनां फसंथानफोर जेरै स्पर्ट्स इउनिभार्सिटि एग्रिकालचार इउनिभार्सिटि रेलवे कच फेक्टरि आरो गुबुन गुबुन फसंथान बेफोरखौ लाबोनो हायाखै आरो जि 1500 कौटि रां मोननो गोनांमोन बेखौबो गरसेबो लाबोनो हायाखै अब्ला बिटिसिआव माबोरैहाय जौगानाय फैगोन होननानैबो बुंथियो प्रेमल नार्जारिया नोंथाङाबो माब्लाबा समाव गुबुननि थै लानो गोनां जादों नामा गुबुननिफ्राय थै लानायाव सांग्रां जा मानोना मोनसे गिथावना जाथाया सोराङाव फैदों HIV पजिटिभ बा एड्स थानाय सुबुङानो थै फाननो फैदों GMCHआव
एड्स थानाय सुबुङा सिगांनि समावबो खेबनैसो थै होखांबाय होननानै सिमान लादों। GMCH देहा फाहामसालियाव माखासे सुबुंफोरा गाव गावनि थै फानफैयो। थिग बेबायदिनो थै फालांगिनि दालाल लाल बाहादुर आरो उनुसआ थै फाननो थाखाय धुबरी, मानकाचार, गुवाहाटी आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे सुबुंफोरखौ लानानै फैदोंमोन। नाथाय बेनि मादाव माखासे सुबुंनि देहायाव बा थैयाव HIV पजिटिभ मोननो हादों। सासेया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सिगांनि समावबो खेबनैयै थैखौ फानखांबाय। नखराव रांखावरि आंखाल जानायनि थाखाय थै फाननायखौ फोरमायथिदों आरो गुबुन सासे एड्स थानाया फोरमायथिदों दि बेनो बिथांनि गिबि खेब। नाथाय गावनि देहायाव HIV पजिटिभ दं होननानै जेबो मिथियामोन होननानैबो फोरमायथिनानै लादों बिथांमोनहा। अब्ला गुबुननि थै लानायाव बेसेबां गिथावना जानो हागौ? खैफोदनि समाव खैफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय गुबुननि थै लानाया आरोबाव जाहाथे खैफोद लाबोआ बेनि थाखाय जों सांग्रां जानो नांगोन। गुबुननिफ्राय थै लानायाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों बिटिआर ओनसोलावबो। सिडली बिधान सभा बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै निसिमा बियाबनि सिङाव थानाय बाथाबारि प्राइमारियाव जयनिं हाबाफारि खुंदों UPPL दोलोआ, जेराव राकेश ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादों। BPF आरो कंग्रेस दोलोनिफ्राय गासै 100नि गोबां सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। बर'फोरजों लोगोसे राभा आरो गरखा हारिनि सुबुंफोरा UPPL दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों आरो निसिमा बियाबनि सिङाव गासै 35,000नि गोबां भट मोननो हागोन होननानै दाबि खालामदों। लोगोसे BPFआव जेसेबां भटारफोर दङ बा रायजो राजाफोर दङ बिथांमोनहा UPPLआव फैनानै प्रमद बर'खौ जाहाथे देरहासार खालामफैयो बेनि थाखायबो बुंथियो राकेश ब्रह्मआ। ओजोंहाय BPF दोलोआबो जयनिं हाबाफारि खुंदों। माजबाटनि MLA सरन बर'नि दैदेननायाव BPF दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों, जेराव 200नि गोबां UPPLनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों सरन बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि मोनद' गामि जेरै आमलाइगुरि, सनापुर, 1 नं आरो 2 नं सोदोमस्रि, आलायस्रि आरो जलपाइगुरिनिफ्राय गासै 200नि गोबां UPPLनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा BPF दोलोआव हाबफैदों। फ्राय बे 4 बोसोराव UPPL दोलोआ जेबो खामानि मावनो हायै आरो थगायबाय थानायखौ बुजिनानै बिथांमोनहा BPF दोलोआव हाबनो थाखाय आंखौ हांख्रायहरनाय लेखायै आं फैदों होननानै फोरमायथिदों सरन बर'आ। सोनाब बंग'नि कुचबिहाराव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों, जाय जाब्रबथाया दा समाज बिजोङाव गोबां गोसारनानै दङ। हरनि समाव बाइक रेस, अदेबानि गनायथि लायालासे माखासे लाइमोनफोरा मटर साइकेल सालायनाय बादिनांदोंमोन। बेयावनो गिख्रंथाव जाब्रबथाय जानो मोन्दों। रेस खालामफुबाय थानाय समावनो गंसे मटर साइकेला गंसे SUV गारियाव जोबोद गोख्रैथिजों सौख्रांदों आरो सौख्रांनाय लोगो लोगोनो ब्लाव ब्लाव अर जोंब्लावदों मटर साइकेलाव, जायजों मटर साइकेलाव थानाय 2 सुबुङा अरजों खामथार जानो गोनां जादों। ओजोंहाय SUV गारियाव थानाय माखासे सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादों। सोनाब बंग'नि कुचबिहाराव बे गिख्रंथाव जाब्रबथाय जानायनि अनगायैबो 12 अक्ट'बरनिफ्राय लानानै दुर्गा फुजासिमाव गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव साबेसे जाब्रबथाय जानाय सुबुंफोरा थिसनजादों बा फाहामथाय लानो फैदों बेखौ लानानै GMCHनि अथ'रिटिया फोरमायथिदों। अथ'रिटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला 120नि मादाव गुवाहाटीनि सिङाव 52आ जाब्रबथाय जादों आरो 161आ गुवाहाटीनि बायजोआव जाब्रबथाय जादों। 120नि मादाव 112आ हौवाफोर आरो 7आनो आइजोफोर आरो 20निफ्राय 40 बोसोर बैसोनि मादाव गासै 81आ देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो फैदों होननानै फोरमायथिदों आरो 120नि मादाव 294आनो एडमिट जानो गोनां जादों। बेनि मादाव सासेया जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। GMCHनि अथ'रिटिया बेखौनो फोरमायथिबावदों दि थांनाय बोसोरनिफ्राय एक्सिडेन्ट जानाया देग्लाय खम आरो जौ लोंनानै एक्सिडेन्ट जानायाबो देग्लायनि बोसोराव बा बे दुर्गा फुजायाव खम होननानै फोरमायथिदों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेसियलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों